खुलुमबाय आंनि मुङा दैमासा ब्रह्म गामि रन्थाइजार जिल्ला चिरां खन्थाइ बिबार हानजानि नैथि खेब अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लानाय जाबाय। खन्थाइनि मुं सिमांनि रायजोआव नों आरो आं। गोरबोजों गोरबो सुजुदों बिबार बागान गायदों बायदि मैया रंगिना गाबनि बिबार बुंनो हाया नाथाय बिबारा गेवलांगोन एबा गेवलाङा मिथिगौ मालिया बिबारनि सिरिनायाव दुखु मोनो गोरबोआव मोदै बोहैयो नाथाय बिबारखौ जोथोन लानो नागारा। बिब्दिनो नों आरो आं सानैजों सिमां सुजुयो सिमांनि रायजोआवनो मिथिया नाथाय सिमाङा साफिगोन एबा साफिया अब्लाबो सिमांनिनो सेर सेर नों आरो आं गोसोजों गोसो बायदि मिजिं संसार मायानि बै बिलिनि सानरोम नखाराङाव जों सानैनि मोननै जिउजों मोनसे जिउनि दोंसे लामा संखोमा संखोमा संसारनि रुगुं फैसालियाव सहैजासिमनि बेसे गोदै सिमां नोंनि आरो आंनि दोनखोमा दोनखोमा बेसेबां जों सानैनि सोमोन्दो संसार सुबुंनि गेजेराव आरोबाव बेसे गोबाव लाखोमा हागोन अनजालि रजे लैथो जानानै आं नोंखौ नेबाय थागोन जेसेबांखि फैयाथों दोहौ दैथुन अब्लाबो आं आङैनो थाबाय थागोन नोंखौ हास्थायसुला जानानैनो फै नों अबोला जिरि जिरि बोहैनानै आं नोंखौ बरायहरगोन आखाइ फायखननानै बुब्लि सफैयोब्ला एसेनोसै।